गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बर'नि सासे जोहोलाव मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि 27थि बोसोर मुंख्लं सान फालिदों। रायखांनो नांगोनदि बिथांनि मुङै गुबुन गुबुन बोसोराव भलिबल बादायलायनाय खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिथांनि मुङै भलिबल बादायलायनाय खुंनाया 19थि बोसोराव आगान होफैबाय। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि ओनसोलनि फानिसिलि गामिनि थागिबि अन्थाइगोरा बड'साया मोनसे समाव बिएलटि आफादाव थानानै बर' हारिनि थामोनथानि थाखाय गोख्रोङै खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङानो बिएलटि आफादनि गिबि मुंख्लं। बेनिखायनो बिथांनि बर' हारिनि थाखाय मावबोनाय आदर्शफोरखौ गोसोखांथि हिसाबै बिथांनि मुङै बोसोरफ्रोमबो बे भलिबल बादायलायनायखौ होबोबाय थानाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लायबो बिथांनि मुङै 19थि भारतनां अन्थाइगोरा बड'सा देरहासार बुलुर सना काप 2022 बादायलायनायखौ उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि जनता गेलेग्रा फोथाराव खाग्राबारि गेलेमु आफाद आरो खाग्राबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जथायै खुंफुंनायाव मैया बे भलिबल बादायलायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। दानिया गुबुन खौराङाव फैदो। 3 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय फरायसा आरो बेरामिफोरनो गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय रांनि चेक गथायना होदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला MLA जयन्त बसुमतारिया मैयानि सानाव 14 नं चिरां दुवार समस्तियाव गासै सा 84 फरायसाफोरनो आरो सा 100 बेरामिफोरनो बे रांनि चेकखौ गथायनानै होनाय जादों। मख'नो गोनांदि रांनि बे चेकखौ फरायसा आरो बेरामिफोरनो गथायना होखांनायनि उनाव MLA जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि खायफा ओरैबायदि बेरामिफोर दङ जायफोर बेरामिफोरा जोबोर गोरिब एबा राङारि हालोदा मोजां नङा, जायनि थाखाय बिथांमोना गावसोरनि बेरामखौ नायजानो हाया एबा फाहामनानै लानो हाया। बेनिखायनो जाहाथे गोरिब बेरामिफोराबो बे रांनि अनसुंथाइजों बेरामखौ नायजानानै एसेब्लाबो मुलिखौ मोनजायो आरो बेरामखौ फाहामनानै लानो हायो, बे थांखिजोंनो बे रांनि चेकखौ गथायनाय जादों होनना MLA बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं फरायसाफोरनि थाखायबो MLA बिथाङा बुंबावोदि खायफा ओरैबायदि फरायसाफोर दङ जायफोर फरायसाफोरा फरायनो गोसोब्लाबो नाथाय नखरनि राङारि हालोदा मोजां नङैयाव फरायनायफोरा माब्लाबा आद्राबो जानाङो आरो गोबां फरायसाफोरानो फरायबाय थादोंब्लाबो नाथाय खायफाया बिजाब बायनो हायाखै आरो खायफाया एडमिसन लानो हायाखै। बेनिखायनो बिथांमोनखौ जाहाथे फरायनायाव मदद होनो हायो, बे थांखिजोंनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बे रांनि चेकखौ फरायसाफोरनो गथायनाय जादों होनना बुंथियो MLA जयन्त बसुमतारि बिथाङा। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लायाव थिर खेलानि टिकेट फानग्रा 3 सुबुंखौ हमनो हादों पुलिसआ। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस बिफाननि OC मिदुल हाजरिकानि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हान्जाया गरेस्वर बुथियामारि ओनसोलनिफ्राय थिर खेलानि टिकेट फानग्रा 3 सुबुंखौ हमनो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजाग्रा 3 सुबुङा थिर खेलानि टिकेटखौ फानबाय थादोंमोन। बे समावनो पुलिसनि मोनसे हान्जाया सौहैयो आरो पुलिस बिफानखौ नुनानै थिर फानग्रा 3 सुबुङा खारनो हमो आरो बे खारनायखौ नुनानै पुलिस बिफाना होसोनानै बिथांमोनखौ हमनो हादों होनना खौरां मोननो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरनिफ्राय थिर खेलानि गोनां जानाय मुवा बेसादफोरजों लोगोसे 7,200 रांबो बोखांनो हादों। गुबुन फारसे पुलिसआ हमजानाय 3 सुबुंनि मुंखौ मिथिहोनाय बायदिब्ला दिपेन डेका, राजेन राजबंशी आरो निरन्जन नाथ होननानै सिनायथि होदों। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।